जिद' नभेम्बर बर' थुनलाइनि गोथार सान। दिनैनि बे गोथार सानाव जोंनि दिनैनि बे फिरफिलानि बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै 10 नभेम्बर जोंनि बर' थुनलाइनि गोथार सान। दिनैनि बे 10 नभेम्बरा 1952 मायथाइनि 10 नभेम्बर खालि दानि जोंनि क'क्राझार होननाय राजथावनिनि बासुगाव होननाय मोनसे जायगायाव दिनैनि बे बर' थुनलाइनि गोथार साना जोनोम जायो। बे बर' थुनलाइनि गिबि आफादगिरिया जयभद्र हागजेर आरो नेहाथारिया सनाराम थावसेनमोन। बिथांमोन सानैखौ बर' थुनलाइनि गिबि आफादाव सायख'नाय जादोंमोन। बे दिननिफ्रायनो बर'फोरा गिबि बर'नि जि जों अ आ फरायनाय नङा होमबा, बे अ आ फरायनाय हांखोखौ दाबि खालामदोंमोन। गिबियाव जोङो भाषा माने माबाखौ एसामिस हांखोजोंसो लिरनांगौमोन अ आ होसो लिरगिरनाया। बेनि उनाव बर'फोरा साननो हानायसै दि जोङो मोनसे जोंनोबो निजा राव नांगौ। बेखौ साननानै नैथियाव मा खालामनायसै, जोंनो रमान स्क्रिप्ट नांगौ होननानै बर'फोरा दाबि खालामग्रोदोंमोन। ओमफ्राय रमान स्क्रिप्टखौ खैदिनमान बाहायबाय आरो मिथिबायना। बाहायनायनि उनाव मा होनो बेखौबो मोजां साननानै मेगन गोसा हारिफ्रा जोंनो थारमाने बेखौ होआसै। बेनिफ्राय लास्टाव मा खालामनायसै, जोंनि बे राव बिनाया देबनागरि हांखो जि दा जोङो अ आ गुसुं गोलावै लिरदो, बेखौ जोङो मोननो हादों। बे मोननायनि सिगाङाव गोबां जोंनि जि हांखो दाबिनाय बेयाव ओरैनो मोननानै थाङाखै। बेयाव सा 16 जोंनि बर' जोहोलावफोरा जिउ होनो गोनां जादों। बिथांमोननि मुङानो जाहैबाय शिबराम, कमलाराम। बे सानैखौ मैखोम होननानै जोङो गिबियाव बे सानैनि मुंखौनो खारिग्रोनाय जायो। बेखायनो जोङो आं बे सानैनि मुंखौल' बुंबाय। 16 जन बिर जोहोलावा बे जोंनि जि देबनागरि हांखो दाबिनाय बेयाव जिउ गोमानो जादोंमोन। होमबा जों दिनै बेबायदि आन्दलन खालामनानै मोननाय जि राव, बे रावखौनो जोङो फरायालाबानो खायफा जोंनि गामिनि मानसिफ्रा सोरबाबा हारसा मिडियामाव हैदो, इंराजि मिडियामाव हैदो, नङा होनबा। दा जों बेखायनो जों थांखि लानांगोन। जों बर'फ्रा जोङो जिहेथु इमान दावराव खालामनानैसो मोननाय जि राव, बेखौ जोङो फरायनो नांगौ। दा आं बारा बुंनो सानाखिसै, बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि आंनि जि बिबुंथि बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बर' राव गेवलांथों, बर' बिजों